खुलुमबाय बे समाव नोंथांमोननो जे गुबुन गुबुन जे राजखान्थि हान्जाफोर बे राजखान्थि हान्जाफोरा बिसायख'थिया जोबोदनो गोख्रोङै सोलिबाय दङ राजखान्थियारि भाबै बे समाव गावबा गावनि दोलोखौ रायजो राजाफोरनि गेजेराव माबे मोनसे बिथांखिजों एबा माबे गेरेन्टि होनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ बोहोनो थाखाय नाजादों बे समाव नोंथांमोननो बिपिएफ राजखान्थि हान्जाया फोसावजानाय बे बिथांमोननि मेनिफेस्टो बे मेनिफेस्टोखौ जों नायदों जे बिथांमोना मा गेरेन्टि होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनो एबा बिथांमोना लाहार फाहार खालामदों नोंथांमोननि गेजेराव फोरमायगोन बिपिएफ राजखान्थि हान्जानि जोंनाव मेनिफेस्टो बे दंफैयो एबा रादाय बिलाइ बे दंफैयो बिथांमोना मा गेरेन्टि होदों एबा मा गेरेन्टि होनानै बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनो थाखाय सिगांदों बे समाव नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आखायाव लागोन बिपिएफ राजखान्थि हान्जानि गेरेन्टि एबा बिथांमोना मोनबा गेरेन्टि होदों बे मोनबा गेरेन्टिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिनो एबा रोखायै फोरमायनो थाखाय आखायाव लादों बेवहाय बाथ्रा होना खामानि मावनाय बिपिएफ हान्जानि मैखोम मोन्थोर बिथांमोननि मोन्थोरखौ बिथांमोना फोरमायथिदों जे बाथ्रा होना खामानि मावनाया बिपिएफ राजखान्थि हान्जानि मैखोम मोन्थोरखौ बिथांमोना बेवहाय लिरदों आरो जों रादाय होयो बिपिएफ हान्जाया सरकाराव फैनायनि उनाव गाहायाव मख'नाय माखासे गेरेन्टिखौ मावफुंना दिन्थिनाय नाजागोन आरो बिथांमोना गेरेन्टि होदों जे फैबाय थानाय समाव जुदि 5 बोसोराव एबा फैगौ समफोराव बिथांमोना जुदि पावाराव फैयोब्ला बिथांमोना बे मोनबा गेरेन्टिखौ मावफुंनो थाखाय एबा सुफुंनो थाखाय बिथांमोना नाजागोनखौ दिन्थिदों एबा नाजागोनखौ फोरमायथिदों एबा बिथांमोना गेरेन्टि होदों रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायगोन सरकार दाखांनायनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव रनसायजानाय बिटिसि गोरोबथा बायदि बिटिसि ओनसोलाव गोदानै हानि जरिब खालामनाय जागोन आरो 2005 मायथाइयाव फोसावजानाय भटनि फारिलाइखौ बिथा खालामनानै बिटिसि ओनसोलनि गासै हारिसानि हा गैजायै एबा पाट्टा गैजायै थार आरो नंगुबै नोगोरारिफोरनो खान्थि बायदि हानि मोनथाय एबा पाट्टा राननाय राहा खालामगोन 2003 मायथाइनि जे 10 फेब्रुआरि बे 10 फेब्रुआरि रनसायजानाय बिटिसि गोरोबथा बायदियै बिटिसि ओनसोलाव गोदानै हानि जरिब खालामनाय जागोन आरो 2005 मायथाइयाव फोसावजानाय भटनि फारिलाइयाव बिथा खालामनाय बिटिसि ओनसोलनि गासै हारिसा हा गैजायै एबा हा पाट्टा गैजायै थार आरो नंगुबै नोगोरारिफोरनि खान्थि बायदियै हानि मोनथाय एबा पाट्टा राननायनि राहा लागोनखौ फोरमायथिदों 2005 मायथाइनि भटार तालिका बायदि एबा भटनि सानखो बायदियै बे समाव गासै हारिसाफोरनो जे हा गैजायै नखरफोरनो हा होनायनि थाखाय बिथांमोना गेरेन्टि होदों एबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे गेरेन्टिखौ होदों खामानि गैजायै 2 नम्बर बिथांमोननि रादाय एबा गेरेन्टि खामानि गैजायै लाइमोनफोरनो गाव आथिङाव गसंथानायनि थाखाय बोसोरफायाव 100 कौटि रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोन आरो बे समाव जाय लाइमोनफोर दङ बे लाइमोनफोरखौ गाव गसंथानो एबा गावनि आथिङाव गसंथानो थाखाय बोसोरफायाव 100 कौटि रां अनसुंथाइनि थि खालामनाय जादों एबा बेनि थाखाय बिथांमोना गेरेन्टि होदों रायजो राजाफोरनि गेजेराव बा रायजो राजाफोरनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया नैथि गेरेन्टि महरै बेखौ फोरमायथिदों एबा बे समाव लाइमोनफोरनि गाव आथिङाव गसंथानो थाखाय बोसोरफायाव 100% रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोन बैसोगोरा थामथि बिथांखि बायदि एबा थामथि रादाय बायदि गेरेन्टि बायदि बैसोगोरा आरो बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय बोसोरसेयाव 10 कौटि रां अनसुंथाइनि थि खालामनाय जागोन आरो बे समाव जाय बेंगुराफोर दङ जाय बैसोगोरा जानायफोर बै बैसोगोरा जानायफोरनि थाखाय 10 कौटि रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोन एबा बिथांमोना रादाय एबा गेरेन्टि होदों बिपिएफ राजखान्थि हान्जाया हाग्रामा महिलारि बिथाङा बे गेरेन्टिखौ होदों आइजोफोरनि बानजायनायनि थाखाय बोसोरफायाव 40 कौटि रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोन आरो आइजोफोरनि बानजायनायनि थाखाय आरो बिथांमोनखौ जे दानायनि थाखाय बे समाव बोसोरफायाव 40 कौटि रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोन 40 कौटि बे समाव बे लाइमोनफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय बा आइजोफोरनि बानजायनायनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफोरनि थाखाय 40 कौटि रां अनसुंथाइ थि खालामनाय जागोनखौ बिथांमोना गेरेन्टि होदों
रांखान्थियारि बिथिङाव उन गोग्लैसोनाय थाखोनि सुबुंफोरनि थाखाय बोसोरफायाव 50 कौटि रां थि खालामनाय जागोन आरो बेनि अनगायैबो रांखान्थियारि बिथिङाव उन गोग्लैसोनाय एबा जाय गोरिब थाखोनि सुबुंफोर दं बे सुबुंफोरनि थाखाय बोसोरफायाव 50 कौटि रां थि खालामनाय जागोन बे गोरिब सुबुंफोरनि थाखाय 50 कौटि रां थि खालामनाय जागोनखौ बिथांमोना फोरमायथिदों बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव गोख्रोंथिजों रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना हाबदों आरो बे समाव बिथांमोना जाखिनि बे गेरेन्टि होदों बे गेरेन्टिखौ फैगौ 5 बोसोराव मावफुंनो थाखाय बिथांमोना थांखि लादों रायजो राजाफोरनि गेजेराव बिथांमोना बे मोनबा गेरेन्टिखौ लानानै बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव हाबदों आरो हाबनानै बे समाव पावाराव फैयोब्ला बे बिथांखिखौ एबा मोनबा जे दाखिनि गेरेन्टि होदों बे गेरेन्टिखौ बा बिथांमोना इस्ताहारनि गेजेरजों बिथांमोना फोरमायथिदों जे बेवहाय बे जुदि बिथांमोना पावाराव फैयोब्ला एबा सोरखाराव फैयोब्ला बे गेरेन्टिखौ मोनबा गेरेन्टिखौ मावफुंथारनो थाखाय बिथांमोना थांखि लादों आरो बेबायदिनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया जे मोनबा गेरेन्टिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव थांनो थाखाय बे समाव सिगांदों गोख्रोंथिजों बिथांमोना बिसायख'थिखौ फोसावदिं हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बिथांमोना मोनबा गेरेन्टिनि गेजेरजों बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिखौ जों नुनो मोनबाय थादों आरो बिसायख'थिनि इस्ताहार बायदियै बिथांमोना बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे मोनबा गेरेन्टि बे गेरेन्टिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिना होबाय आरो बेनि अनगायैबो बिथांमोना बे समाव रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां बाथ्रा बुंहैदों आरो गोबां बाथ्रा बुंहैनानै बे समाव गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ एबा दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय आरो गोबां बुरजा मासि मोननानै सोरखार दानो थाखाय बे समाव जानजि खाफ्रादों आरो बेनि अनगायैबो बिथांमोना फैबाय थानाय समाव जुदि पावाराव फैयोब्ला बे मोनबा गेरेन्टिखौ मावफुंनो थाखाय रादाय होनायखौ बे समाव नुनो मोनदों नोंथांमोननि गेजेराव बिपिएफ राजखान्थि हान्जानि जे बिसायख'थि इस्ताहारनि गेजेरजों बिथांमोना जे मोनबा गेरेन्टि होनाय बे गेरेन्टि होनायखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिबाय बे समाव नोंथांमोननो आबुं जे बाथ्रा एबा बिथांमोननि गेरेन्टि रादाय बिलाइखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिबाय गोजोन्थों।